Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो आंबो मोजाङैनो दं आरोना दासान्दि। ओमफ्रायो दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनोसैलाय। नोंसोरनोबो देखायलांबाय थानोसै मा जागोन, ओमफ्राय नोंसोरबो नायफैलांबाय थाबानो जाबाय। थौदे बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। गोथाव जादों ओमफ्राय गोखा, बिगुर गारनो मोजां जाखोमा। हाग्रा बारियावसो जाखो नामा? नै गथ'फ्रा जि नारें जाफैबावो हाग्राबारि गेजेराव नायलाय। बोरैबा गोथाव जालायबावदों। ओमफ्राय मा होदों नालाय, सामब्राम बिलाइ, बानलु, ओमफ्राय लाजिनानै खारलांबाय गथ'फ्रा जाफैद'। सामब्राम गुफुर लाबोलायबावो। फैगोनसै हाग्राबारियावनो। जोंबो मोनसे जाबाय आरो। नारें जानायखौ नुना जाफैखाबावो। नै मबाइल भिडिअ खालामनायखौ लाजिदोंमोन, जादो। जाफैद' सासेयालाय मानो थांखो? लाजिनाङालै, लाजिनाङा। ओइ बैखौ नारेंखौ नांला नोंसोरनो, थाइसे हरलाय। नांला दा, थांलाय लायलाय। नारेंखौ थाइसे लांसै। ओइ मोनसेल'। फैदो। थास' बिथ'रियाव होनो नै नारेंखौ बिनानै लाबोबाय आरोना जोङो। ओमफ्राय थास' बिथ'रिसो खानो फैदोंमोन जों हाग्राबारियाव नालाय। ओमफ्राय गथ'फोर नारें जानायखौ नुनानै नायफैबाय, नारेंसो जागासिनो गथ'फ्रा। ओमफ्राय नै मालायनि बारियावनो थास' नागिरफैदों आरोना जोङो। थास' बिथ'रि अमा बेदरजों जानो, अमा बेदर गोरानजों। थास' खानो फैदों आरोना जोङो नै लोगोफोर। थास' खाफैदों, थास' बिथ'रिजों। थास'आबो थोहांबाय आरोना, ओमफ्रायो होमबाबो एसे नागिरनानै लांदेरबावनोसै आरो। जोंहाथ' मानसियानो बारा गैखाया, ओमफ्रायो थोसिगोन आरो नै थास'आ। नै बिदि दानस'नानै लाखादों आरो आङो। थोहांबायानो नै। ओमफ्राय लोगोफोर नै जों थास'खौ खाखांनानै लाबोबाय आरोना। नै बेनो थास'आ। ओमफ्राय दा न'आव थांनोसै आरोना। थास' बिथ'रिजों अमा गोरान फोराननाय दंमोन नालाय, ओमफ्राय बेजों संनोसै आरोना। ओमफ्राय आंनो बेदरखौ दा एवनानै लाखाबाय आरोना। ओमफ्रायो थास' बिथ'रिजों अमा जानो होननानै दा आङो बेदरखौ एवबाय, थास'खौ। ओमफ्राय बिनि उनाव संलांबाय थानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर आङो दा थास' बिथ'रिखौबो संबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोर आङो थास'खौ माने दैयावसो संदों आरोना। दैयाव संबाथाय एसे टेस्टि गोथावसिन जायोनो आरो। ओंखायनो आङो दिनैहाय थास'खौ दैयावसो संनाय नायदों आरोना, गोथाव जायोना जाया नायनो होननानै। ओमफ्राय दा आंना ओंख्रिया एसे जाहांबाय, ओमफ्रायो दसे थाबावनांगोन आरो दसेनो। ओमफ्राय दा आंना ओंखाम जानो रेडि जाबाय आरोना। ओमफ्राय माबायदि जादों जानायनोसै, नोंसोरनोबो देखायनोसै गोथाव जादोंना जायाखै।
आंथ' बिराद गोथाव जानाय बायदि नुदों आरोना माबायदि जायो जानानै नायनोसै लोगोफोर लुगैनाङा दे गोथाव जादों लोगोफोर आं दायो जाबाय आरोना नोंसोरबो नायलांबाय थादो अब्ला भिडिअखौ अमा